बे जाहैबाय सन्जिब बसुमतारी। नोंथांमोननिसिम थाइसे थाइनै रां मोनगोन साननानै बिनाय जाबाय। दा नोंथांमोनहा हरोब्ला बेयाव एकाउन्ट नाम्बार हरनो हागोन आरो हागौमानि शेयार आरो भाइरेल खालामना हो। दा बिथाङा जोबोद खस्थ'आव दं बियो दासान्दि। बेहा आगोलाव मटर सेकारावसो थायोमोन। दा बिथाङा रां रुफानि खैफोदाव गोलैनानै दं। दा नोंथांमोना अननानै थाइसे थाइनै हरोबा मोजां जागोन नामा? 20 টাকা যাবে না যাবে বিকাশ नार्सिं चलो दा थांगासिनो आङो बिकास नार्सिं होमाव मोनबाय नै फैसा गैयिनि गावनि थाग्रा बिथाखौनो आधा बिघाखौ फाननानै अपारेसन खालामनांदों कचबिहाराव। दा बिथाङा फैसा गैला आरो बेहा हा हु गैया। बेनोमोन आधा बिघायानो। नोंथांमोनाव सहाय बिबाय थादों। आं सन्जिब बसुमतारी जानानै नोंसिनाव फैसा मोनगोन साननानै बिना होनाय जाबाय। बे एकाउन्ट नाम्बार सोना हरदो अननानै। आरो बेहा बिराद जाल्लायाव गोलैनानै दं। नोंथांमोनाव हेल्प बिनाय जादों खनले हा गैया सम्पति गैया बेहा दस्रा। दिनै अपारेसन जाबाय नोंथांमोनहा। दा प्रकाश नार्जारियाबो बिथाङा गावनि चेनेलाव सहाय बिना होदोंमोन। बिथांनि अननायाव एसे एनै मोनबाय रांखौ। दा नोंथांमोनहा बे रां थोयियाव नोंथांमोनाव खनले रिकुवेस्ट खालामनाय जादों। नोंथांमोना हरगोन साननानै आं मिजिंथिबाय बिथांमोननिसिम। बे हटेला जाहैबाय बे हस्पिटालनि साखाथियावनो थांनानैबो सोंनो हागोन। हाइरड साखाथि आरो बे बास स्टेन्ड दं गिदिरथार। बे बास स्टेन्डआ जाहैबाय गुवाहाटि तेजपुर बरपेटा मोनो। आरो बिनि साखाथियावनो नै हस्पिटालाबो। आरो बिनि खोलाहा हस्पिटालनि खोलाहा राजानि पार्क आरो मिउजियाम। बेयावथ' मानसिफ्रा बेरायहैखायो मिथिखागौ बयबो। बे सन्जिब बसुमतारीया बासाव सेकार थायोमोन, गुनगुनाव थायोमोन आरो बबेबा बासाव थायोमोन। दा नोंथांमोना बे सन्जिब बसुमतारीया हा आधा बिघा रायजो राजा होनायखौ फाननानै अपारेसन खालामनो थांदों कचबिहाराव। दा नोंथांमोना रां थोयियाव नोंथांमोनाव सहाय बिनाय जादों। बे स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव सोना हरदो अननानै प्लिज बयबो अननानै।